फार्स्टआव हगारनाय समाव मिथिबायना आनलिस्ट खालामनानै हगारनांगौ मिथिबायना रायजो राजाफोर जों जुदि डाइरेक्ट पाब्लिक खालामनानै भिडिअखौ माबायाव इउट्युबाव हगारबा मा जायो मिथिबायना गोबां प्रब्लेम जायो मिथिबायना बेनि हेलो लोगोफोर दिनैनिबो गोदान मोनसे भिडिअ गासैखौबो बरायना लाबावबाय रायजो राजाफ्राथ' टाइटेल थाम्बनेल बा ससे इन्ट्र भिडिअ नुनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ आं दिनै मोनसे टपिक लाना फैदों रायजो राजाफोर बे टपिकआनो जाहैबाय जों दासिमबो जाय सुबुंफ्रा बा जाय मानसिफ्रा गोदानै इउट्युब चेनेल खुलिनो सानदों बा दासो गोदानै इउट्युब चेनेल खुलिदों बे मोननै मोनथामसो नियमखौ मिन्थिना लानाया जोबोद गोनांथार रायजो राजाफोर बेनि थाखायनो रायजो राजाफ्रा भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासे नायबानो जाबाय जायफ्रा बुजिखायो बा मिथिखायो बा बेफोरनि सोमोन्दै मोजाङै मिथियो जाहाथे बिसोरो भिडिअखौ नायाब्लाबो जागोन जाय मिथिया बिसोरनि सायाव आं भिडिअ लाबोदों रायजो राजाफोर जाहाथे रायजो राजाफ्रा भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासे नायलांदो अब्लासो बुजिगोन थ' बिदिबा जों सावरायग्रोनोसै ना जोङो मिथिबायना गोदान इउट्युबारफ्रा गोबां गोरोन्थि खालामो मिथिबायना बेफोर गोरोन्थिफ्रा मा मिथिबाय रायजो राजाफोर बे गोरोन्थिफोरखौ आं फार्स्टनिफ्रायनो बुंना होनि 1 नम्बरनिफ्राय जों फार्स्टआव गोरोन्थि मा खालामो मिथिबायना जोङो जेब्ला इउट्युबाव थांनानै भिडिअखौ आपलोड खालामो बे समाव मिथिबाय जोङो डाइरेक्ट पाब्लिकखौ ओपन खालामनानै मिथिबायना पाब्लिकखौ जोङो अके खालामनानै बा पाब्लिक खालामनानै हगारो नाथाय बेयावबो गोबां जोंहा गोरोन्थि जायो बा गोबां प्रब्लेम जायो मिथिबायना जोङो भिडिअखौ फार्स्टआव हगारनाय समाव मिथिबायना आनलिस्ट खालामनानै हगारनांगौ मिथिबायना रायजो राजाफोर जों जुदि डाइरेक्ट पाब्लिक खालामनानै भिडिअखौ माबायाव इउट्युबाव हगारबा मा जायो मिथिबायना गोबां प्रब्लेम जायो मिथिबायना बेनि थाखायनो भिउज फैया वाच टाइम बाराया साबस्क्राइबार बाराया मिथिबायना रायजो राजाफोर बेनि थाखायनो जों अराय सम मिथिबायना भिडिअखौ आपलोड होनायनि सिगां जोङो आनलिस्ट खालाम मिथिबाय आनलिस्ट खालामनानै भिडिअखौ आपलोड होदो भिडिअखौ आपलोड जाखांनायनि उनाव मिथिबाय नोङो आधा घन्टा था मिथिबाय आधा घन्टा थानायनि उनाव नोङो YT स्टुडिअ'आव थांनानै बिनि सिगाङावनो नोंथाङा थाम्बनेलखौ बानायना लाखानो हागोन दे जेनेबा आंथ' थाम्बनेलखौ भिडिअ आपलोड होयिनि सिगाङावनो बानायखायो खायसेया जेनेबा भिडिअ आपलोड होनायनि उनावबो बानायो जानांगौ नाथाय आं बेखौ बुंनो हाला बा बुंनो रोंला जोङो मिथिबायना भिडिअखौ जेनेबा इउट्युबाव जेब्ला आपलोड होयो जोङो आधा घन्टासो सम मिथिबायना जों इउट्युबजों नांना थाबाय थानांगौ मिथिबायना इउट्युबाव मानि थाखाय नांना थानांगौ जोङो माबायदि थाम्बनेलखौ होयोब्ला माबायदि डिसक्रिपसन लिरोबा माबायदि टाइटेल लिरोबा जोंनि भिडिअ थाबैनो ग्र' जागोन मिथिबाय रायजो राजाफोर बेखौ जोङो मिथिबाय इउट्युबनि गेजेरजों नायनांगौ मिथिबायना गोबां बेफोरनि सायाव मोजां बुंना होग्रा मोजां फोरोंग्रा थायोना मिथिबाय रायजो राजाफोर आं बारा मोजां रोङा बा बारा मोजां बुजिया बा बारा मोजां मिथिया अब्लाबो आं जि मोनदों मिथिबायना आं बेखौसो रायजो राजाफोरनो फोरमायना होदों जोङो मिथिबाय भिडिअखौ जुदि नोङो लोगो आपलोड जानायनि उनाव YT स्टुडिअ'आव थांनानै गावनि भिडिअखौ नायोब्ला बा लोगो थाम्बनेल होयोबा बा लोगो डिसक्रिपसन लिरोबा बा लोगो टाइटेल लिरोबा मा जायो मिथिबायना गोबां माने बेयावबो प्रब्लेम जायो मिथिबायना रायजो राजाफोर बेनि थाखायनो इउट्युबनि रुला बुंदों दि जोङो भिडिअखौ हगारनायनि आधा घन्टानि उनाव थांनानै नोङो मिथिबायना YT स्टुडिअ'आव थांनानै नोंथाङा थाम्बनेल लगायनो हागोन बेयाव डिसक्रिपसन लिरनो हागोन मिथिबायना रायजो राजाफोर बिनि थाखायनो बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय रायजो राजाफ्रा ओमफ्राय मिथिबायना जोङो गावनि भिडिअखौ नायनोबाथ' जोङो YT स्टुडिअ'आवसो थांखानांगोन ना रायजो राजाफोर बेनि थाखायनो नोङो भिडिअखौ आपलोड होनायनि उनाव नोङो टाइटेल थाम्बनेल डिसक्रिपसन लिरखांबाय बेनि उनाव मा मिथिबायना नोंथाङा गावनि भिडिअखौ चेक खालामनो बा नायनो थाखाय जों मायाव थांनांगोन मिथिबायना रायजो राजाफोर YT स्टुडिअ'आव थांनांगोन YT स्टुडिअ'खौ नों भिडिअ आपलोड होनानै बा भिडिअ आपलोड होखांनायनि उनाव नोंथाङा थाम्बनेल लगायबाय डिसक्रिपसन लिरबाय बिनि उनाव मिथिबाय बेसेबां घन्टानि उनाव नोंथाङा गावनि भिडिअखौ नायनो थाखाय इउट्युबा खावलायदों मिथिबायना आराय घन्टा मिथिबाय आराय घन्टानि उनावसो नोंथाङा थांनानै YT स्टुडिअ'आव नोंथांनाव सोरबा कमेन्ट हरदों नामा बा सोरबा लाइकफोर हरदों नामा बा आंनि भिउसआ बेसेबां थांखो बैयाव थांनानै नोंथाङा बै आराय घन्टानि उनाव नोंथाङा रिप्लाइ होनो हागोन मिथिबायना रायजो राजाफोर
जों मा खालामो मिथिबायना जाय मिथिया बा जायफ्रा मिथिया बा YouTube चेनेलनि सोमोन्दै मोजाङै माने बिथांमोना मिथिया मा खालामो आंबो गोबांबार गोरोन्थि मावबाय मिथिबायना रायजो राजाफोर आंबो मोनसे भिडिअखौ फार्स्टआवनो आं भिडिअ होनाय लोगो लोगो मिथिबायना मा खालामो बै समाव आनलिस्ट खालामा दै डाइरेक्ट आं मा खालामो माने पाब्लिक खालामनानै आं भिडिअखौ आपल'ड होयोमोन आंना सिगां बिराद मोजां भिउबो फैयोमोन बिराद मोजां भिउस फैयोमोन ओमफ्राय साबस्क्राइबाराबो बारायोमोन ओमफ्राय वाच टाइमाबो बारायोमोन मिथिबायना रायजो राजाफोर उनाव मा जालांखो आंनि चेनेला माने डाउन जालांबाय साबस्क्राइबाराबो बारायला वाच टाइमाबो बारायला खमायनायनिफ्राय खमायलांबाय थायो बेनिफ्राय आं मा सानखो मिथिबायना आंनि एसेबां बुरजा भिउस जाखानाया एसेबां बुरजा वाच टाइम थांनाया दिनै मानो खमायलांबाय थाखो आं सानदोंमोन आरोना मिथिबायना आं गोदान नालाय आरोना आंनि YouTube चेनेल खुलिनाया मिथिबायना दिनैसिम बोसोरनै एसे बारायानो जाबाय खोमा बा बोसोरनै जाबाय आरोना बेनिफ्राय आं मा सानखो मिथिबायना मानो आंनि भिउसआ खमायदों वाच टाइमा खमायलांदों सानबाय थादोंमोन आं बेनिफ्राय आं बेनि सायाव माने YouTubeआव थांनानै बेबायदिनो मानिटाइज जायैनि सिगां भिउस आरो वाच टाइमा मानो खम जायो होननानै आं माने बिनि सायाव माने भिडिअ सार्च खालामनानै YouTubeआव बिहरना नायबाय आरोना ओमफ्राय मोजाङै नायब्ला बुजिबाय माने गावनि भिडिअखौ YT स्टुडिअ'आव थांनानै बार नायबाय थानाङा बिदि बार नायबाय थायोबा नों जेसेबांखिनि नायो मिथिबायना माइनास जायो मिथिबायना नोंनि वाच टाइमाबो माइनास जायो भिउसआबो माइनास जायो बेनिफ्राय साबस्क्राइबाराबो मा जायो मिथिबायना लासै माने साबस्क्राइबारा बाराया जालाङो मिथिबायना रायजो राजाफोर बिनि थाखायनो आं गोबां सानदोंमोन आरोना बिदिनो जाखायो खोमा वाच टाइमाबो खमायबोयो खोमा भिउसआबो खमायनानै लास्टाव जेनेबा जिर'निफ्राय फैनानै आरो दावखोफिननानै मानिटाइज जागोन खोमा सानबाय थादोंमोन आरोना आंनाबो माने वाच टाइमाबो कमप्लिट जाखायाखैमोन नालाय ओमफ्राय साबस्क्राइबाराबो 1000 जानांगौ नालाय 1000 जायाखैमोन जेनेबा वाच नङा साबस्क्राइबारा 1000 जानांगौ 1000 जानांगौ आरोना साबस्क्राइबारा ओमफ्राय वाच टाइमा 4000 घन्टा जानांगौ माने ओमफ्राय आं सानदों मिथिबायना वाच टाइमाबो कमप्लिट जाखायाखै नालाय बेनिफ्राय साबस्क्राइबारखौबो आं सानदोंमोन आरोना लासै बारायगोन नाथाय बारायाबा मा जाखो सानबाय थाबाय आं आरोना बेनिफ्राय आङो माने बिदिनो बेबायदिनि सोमोन्दै YouTubeआव थांनानै गोबां भिडिअ नायबाय भिडिअ नायब्लासो बुजिबाय माने नोंथाङा गावनि भिडिअखौ बार YT स्टुडिअ'आव नायबाय थानाङा जुदि नोंथाङा YT स्टुडिअ'आव जुदि भिडिअखौ नायबाय थायोबा नोंथांनि चेनेला थैनो हागौ डेड जानो हागौ बेनिफ्राय मा होनना बुंदों मिथिबायना नोंथांनि भिउसआबो खम जायो वाच टाइमाबो खम जायो होनना बुंबाय अब्लासो आं बुजिबाय होनबा सानबाय आरोना आरे आंनाथ' मा जागोन दा बिदि सानबाय आरो बेनिफ्राय आं बिदिनो सानै थाबाय आरोना बेनिफ्राय दा YouTubeनि जि रुल दङ बे रुल बायदिनो आङो दा मा खालामदो सोलिदो आरोना YouTubeआ जि बुंदों बेखौनो आङो YouTubeनि रुल बायदिनो बानायलांबाय दं नाथाय मा जागोन मिथिला मानिटाइज जागोन जाया नायनोसै ओमफ्राय आरो मिथिबायना लोगोफोर जोङो जायफ्रा गोदान YouTuber आरोना गोबां प्रब्लेम जायो मिथिबाय बे प्रब्लेम जानायनि थाखायनो नोंथांमोना थांनानै बेफोरबायदिनि सोमोन्दै भिडिअ मोनो जाहाथे रायजो राजाफ्रा बेयाव थांनानै नायहैबानो जाबाय आरोना अब्ला नोंथांमोना गेबेङै मोनगोन बा गासिबो बिनि सायाव बुंना होनायखौ मोनगोन बा भिडिअखौ मोनगोन जाहाथे रायजो राजाफ्रा बेयाव नायनानै मोजां सोलोंबानो जाबाय आरो जोंनो मिथिबायना रायजो राजाफोर YouTubeआ आरो मोननैसो अपसन होबावदों मिथिबाय नोंथाङा जाय थाम्बनेलखौ लगायनानै नोंथांना एसेबो भिउस खाराखैना अब्ला जों मा खालामनो हायो 12 घन्टा बा 24 घन्टानि उनाव नायनानै नोंथाङा थाम्बनेलखौ सोलायनो हायो मिथिबायना रायजो राजाफोर जोंखौ YouTubeआ बेखौबो मोनसे अपसन होदों माने जाहाथे बेयावबो जोङो माने गावखौनो एसे माने गियानखौ लानो थाखाय जोंखौ बेखौबो सुबिदाखौ होदों आरोना बेनिफ्राय बेनि गेजेरावनो आं आरो फंनैसो बाथ्रा बुंबावगोन रायजो राजाफोर जोङो मिथिबायना जोंथ' दा गोदान YouTuber नालाय जोंना भिउस खारनो बा वाच टाइम बारायनो थाखाय गोबां माने सम नांगौ जोंना वाच टाइमा बाराया भिउआल' ओरैनो थाङो मिथिबायना रायजो राजाफोर
जोंना जायफोरना गोदान YouTube चेनेल खुलिदों बा जों जाय गोदान YouTube चेनेल खुलिनो सानदों बा गोदानै खुलिनाय जोङो साननो नांगोन मिथिबायना जोङो लं भिडिअ होनानै लाब गैया मानो लाब गैया होनना बुङोब्ला मिथिबायना रायजो राजाफोर जोंनि एसेबां गोलाव भिडिअखौ सोर नायनो मिथिबायना जोंनि 1 सेकेन्ड 2 सेकेन्ड बा 60 सेकेन्ड भिडिअखौनो जुदि नायाबा जुदि बेयाव 30 मिनिट 40 मिनिट होयोबा सोर नायगोन ना रायजो राजाफोर बेनि थाखायनो जोंनि वाच टाइमा खम जायो मिथिबायना वाच टाइमा बाराया होननाया बेनो मिथिबायना वाच टाइम बारायनि ओंथिया बेनो मिथिबाय बेनि थाखायनो जों मा साननांगोन हदाय माने शर्ट भिडिअ होयोबासो जोंना वाच टाइमा बारायो मिथिबायना रायजो राजाफोर बेनि थाखायनो जों अराय सम मिथिबाय शर्ट भिडिअ जोङो शर्ट भिडिअखौल' हदाय माने आपल'ड होनो साननांगौ आरोना किन्तु जोङो ओरैबायदिबो खालामनांगोन मिथिबायना शर्ट भिडिअजों जोङो फेमास जायो बा भाइरेल जायो जाया नङा जुदि नोंथाङा जुदि शर्ट भिडिअ बानायबाय थायोबा मिथिबाय जोंनि रायजो राजाफोरजों बारा सिनाखि जाया बा बारा सिनायथि जाया बा बारा मोजां फेमास जाया मानो जाया मिथिबायना नोंथाङा जुदि जेबो बुंनो रोङाबा शर्ट भिडिअआवथ' मा बुंनो नोङो फंनैसो बुंबाय जोब्बाय हाय लोगोफोर हाय गाइस हेलो गाइस आं नैबेयाव थांदोंमोन आं बेयाव थांना फैदोंमोन इदिल'सो बुंनो हागोन मिथिबायना नों जुदि लं भिडिअ गेजेर लाबोफायोबा मिथिबायना नोङो लं भिडिअनि गेजेरजों गोबां माने खोथा बुंनो हायो गोबां गावनि रोंगौथि टेलेन्टखौ देखायनो हायो बेयावबो जोंनि रायजो राजाफ्रा मोजां मोननानै बा गोसो गलिनानै नोंथांखौ जुदि सोरबाया मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामना होयो आरोना चेनेलखौ बिनि थाखायनो जों लं भिडिअखौबो लाबोनो गोनां जायो अब्ला जों जोबनोसै गोनाङाव बे शर्ट भिडिअनि सोमोन्दैनो बुंनोसै जोङो मिथिबायना शर्ट भिडिअखौ हदाय मोनसेबाबो आपल'ड होनो हानांगौ मिथिबायना जोङो मिथिबाय शर्ट भिडिअआवसो जोंना गोबां वाच टाइम बारायो भिउसा बारायो मिथिबायना रायजो राजाफोर जाय भिडिअखौ जेनेबा लं भिडिअखौथ' रावबो नायजोबखाया जोंबो नाया जोंबो गेजेर बेबायदिनो स्किप खालामनानै दाननानै नायो मिथिबायना रायजो राजाफोर अब्ला मा जायो वाच टाइमा बै गोजौआव माने सानजाया माने हिसाब जाया बेनि थाखायनो जोङो हदाय माने मिथिबायना जोंखौथ' ओरैनो 12 घन्टानि गेजेर मोनसे भिडिअ आपल'ड होनो होदों भिडिअखौ बारा थाब आपल'ड होनो नाङा दै मिथिबाय रायजो राजाफोर नों जुदि मिथिबायना 1 घन्टा 1.5 घन्टानि गेजेराव जुदि भिडिअ अभारद्राय आपल'ड होबाय थायोबा जोंनि मोनसे भिडिअखौनो नायखाया अब्ला बार भिडिअ होबा अबाव नायनो बिनि थाखायनो जोङो सानसेयाव मोननैफोरखौ आपल'ड होनो हायो आरोना फुङाव नोङो शर्ट भिडिअ होदो मोनाबिलियाव लं भिडिअ होदो अब्लाबो जोङो गोबां माने बेनि गेजेरजोंबो गोबां सिनायजायो गोबां मिथिजायो बा पाब्लिकफोरजों गोबां अनसायजायो आरोना बेबायदिबासो जोङो साबस्क्राइबार मोनगोन बा साबस्क्राइबार बारायगोन आरोना मिथिबाय रायजो राजाफोर अब्ला रायजो राजाफ्राथ' शर्ट भिडिअ होयोब्ला मा जायो लं भिडिअ होयोब्ला मा जायो वाच टाइमा माबायदि खम जायो बा साबस्क्राइबारा मानि थाखाय बाराया बेखौथ' गासिबो रायजो राजाफ्रा आंनि भिडिअनि गेजेरजों बुजिखाबाय जानांगौ बा मिथिखाबाय जानांगौ ना रायजो राजाफोर अब्ला रायजो राजाफोर नोंथाङा जुदि आंनि धीरेन बसुमतारिनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालामना होबानो जाबाय मिथिबायना रायजो राजाफोर आरो जुदि नोंथाङा आंनि धीरेन बसुमतारि इउटुब चेनेल गोदानब्ला आंनि धीरेन बसुमतारि इउटुब चेनेलखौ अन्नानै नोंथाङा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसेनो नोंथाङा आंनि भिडिअखौ नायनानै वाच टाइमखौबो थाबैनो कमप्लिट खालामना होदो आरो साबस्क्राइबारखौबो थाबैनो 1K खालामना होदो लोगोसेनो आं बारा गोबाव बुंबाय थाला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।